लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। दिनै बल खेला नायनो नागिरदों आङो अन्थाइबारियाव। दा थांसिगोन, नै दखानाव गय जाग्रोनो नागिरदों। दा गय जाखांनानै थांसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि आंनि गोदान भिडिअखौ। लोगोफोर जोङो दा सुरु खालामबाय, नै गारि गाखोबाय, जोङो गारि सालायगासिनो दं। दा जों थांगासिनो दङ दा अन्थाइबारि फारसे, अन्थाइबारि माया क्लाब फारसे। अन्थाइबारियाव जागोन खेलाया। दा थांगासिनो दं जोङो। मार्टियास डि जाब्रां मेम'रियेल ट्रफि फुटबल बादायलायनायाव दिनै चिरां दुवार आरो NLF बि बाथानि ग्रुपजों जागोन दिनै। जों बेखौनो दा नायनो होननानै थांगासिनो दङ। दा दमगाव मोननोसै जोङो, दमगाव मोनहां जाथारबाय। लामानि अबस्थाया एसे गाज्रि, बारा गोजान गैलानो। मथा मथि जों फैनाया बारा गोजानबो नंखाया, जों मथा मथि 3 किल'मिटारसोल' जाखायो जोङो दा फैनाया, आरो बारा गोजान जाया जोंनिफ्राय। 3 किल'मिटारसो जायो मथा मथि बे फुटबल जागोन जायगाया। दा जोङो बारा गोजान गैला आरो मथा मथि 1.5 किल'मिटारसोल'सै आरो मोननोसै, बारा गोबाव गैला आरो। लोगोफोर जों दा नै मोनफैबाय, अन्थाइबारि माया क्लाबनि बे फिल्डखौ मोनफैबाय जोङो। दा जोङो ओंखारनोसै, ओंखारनानै गारिखौ एसे माबा खालामसै आरो दोननानै थांसै, गारिखौ एसे साइड खालामना गालांसै। नङाबा दायो बांद्राय बिथोराव सोहैब्लाबो बख'नो दिगदार जागोनलाय, ओंखायनो जों दा एसे मोखाङाव गालांसै आरो गारिखौ। दावगाफुनाय महरगिरि फावखुंग्रि मिस दा सफैबाय जोङो अन्थाइबारि होनोमोन नामा, अन्थाइबारियाव। अन्थाइयानो गैया माथो थाइसेबो, नामाबो अन्थाइबारि। बेसे होनदों टिकेटआ? ओरैनो जेनेरेला 50, VIP 100। VIP 100 ना? दा लानोसै दे। VIP एबा सियारनिया नैबावसो मोनोनो, बेवहायनो लानोसै जोङो, लानानै हाबनोसै दा। हा? दै फ्रि नामा टिकेट दानबा? दै फ्रि मोनलायलायो नामा टिकेट दानबा? बेसेबां VIP आव? 100 ना? दैया हरदो नै दैया। मोनथाम होनबालाय हाबनो मोनो ना?
जोंनि गेजेराव फेमिलिनि जाय जोहोलाव जाथिनि थाखाय नांनानै जिउ गारनानै थांबाय बिनि थेंक इउ मेडाम आरो बिनि उनाव दङ अनजिमा दैमारि बिथाङा दि जाब्रांनिनो बिनानाव बिथांनिखौ हामबायनो बे 7,000 बोसोरनि गेजेराव जों बर'हाबो गोबां मुंदांखा गेलेमुफोर दङ नाथाय बे 21st सेन्चुरियाव दुलाराय भारतनि साफ्रोमबो गेलेमु बिफाननि आरो बेजों लोगोसे बिथांनो मान बावबाय थानाय समावनो बिथांनि सुंद' जारिमिनखौ जोङो बयनिसिमबो सिगाङाव प्ले खालामनानै होगोन नोंथांमोना खोनासंनानै मिथिना लानो हागोन थै आरो मोदै दिब्यजित दैमारि नखरनि आरो लोगोफोरनि थाखाय अननायजों भाइटि गाबज्रियो दिब्यजित दैमारिया 1964 मायथाइनि 12 एप्रिल दानाव उदालगुरि जिल्लानि 2 नं सापखाथि गामिनि रुंसारि मिल्सन दैमारि आरो रुंसारि पुष्पलता दैमारिनि नखराव जोनोम मोनो दिब्यजित दैमारिहा 2 बिब' 1 बिदा आरो 1 बिनानाव दंमोन भाइटिया नखरनि 4थि फिसा दिब्यजित दैमारिनि बिमाया गामिनि प्राइमारि फरायसालिनि सासे फोरोंगिरिमोन बियो बिमा फोरोंनाय फरायसालियावनो फरायनानै उनाव उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय 1982 मायथाइयाव HSLC आनजादखौ उथ्रियो बेनि उनाव शिलं कलेजनिफ्राय 1984 मायथाइयाव PUखौ उथ्रियो बियो BScनि थाखाय शिलं कलेजावनो मुं थिसनदोंमोनब्लाबो बै समनि राजखान्थियारिनि गुबुंले दौलेंनि थाखाय तेजपुरनि दरं कलेजाव मुं थिसनस्लायो आरो बेनिफ्राय आरोबाव उदालगुरि कलेजाव बारस्लायो आरो बेनिफ्रायनो 1989 मायथाइयाव BAखौ उथ्रियो बियो BA फरायबाय थानाय समावनो बर्नगाव हाई स्कुलाव सासे फोरोंगिरिबो जादोंमोन दिब्यजित उन्दै समनिफ्रायनो जोबोर नायनो मोजां फुटिया बायदि अख्रा बिख्लो गोरा जायनि थाखाय बिखौ सासे बिमाय सोमोन्दो जानाय त्रिपेन्द्र मेसआ जाब्रां मुङै गाबज्रियोमोन बियो दामनाय देनाय गेलेनाय नायबिजिरनाय आरो समाजारि बिथिङाव जोबोर गोसो गुदुंमोन उन्दैनिफ्रायनो बियो बिफा मिल्सन दैमारिनि रमान स्क्रिप्टनि सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लानायखौ नुबोबाय नखराव पुलिसजों नासयजानायखौ आगो मोनबोबाय बेफोरनो जाब्रांखौ राजखान्थियारि सांग्रांथि आरो सुबुं अनसायनायनि हाबिलासफोरनि सोमावसारनायाव बिथा होबोयो फुटबल मेचखौ आरम्भ करिब बयबो आखाइ खबनानै रायजोबाय थुम हामबायसै एसे बोलो होबावबानो बे फुसिखौ मोनबावला NLFC नि जानानै जोगोन आरो खोलाजों थानाय नेभि ब्लु गाननानै बादायलायगोन हान्जाया जाहैबाय चिरां दुवार FC बे समाव जोंनि मानगोनां आलासि बिथांमोनखौ
गुटका मास्टार इंग्लिश मेकार ने मेन एक्टरा बेनो यूट्यूबर हिंदी मेकार आखाइखौ मोनो जोंनि गेजेराव दानिया जो गेलेग्रा फोथारनि गेजेराव मानगोनां रकेट मुसाहारि You want a good soldier, freezing your ghettos. People stand up and themselves up, making us sit down. You are on the front line, everyone's watching. You know it's serious, we are getting good and things ain't no part. The place has on, you believe, but you got it all, believe it. When you forget up, when you forget up, some young men are saying to you, cause I'm poor from everybody, some reason the notification. But you got it all, believe me. When you look up when you look up some of them are saying I know what. बादायलायनायाव बाहागो लागोन हेलो गुटका मास्टर आ गया गुटका मास्टर इंग्लिश स्पीकर का हीरो गुटका मास्टर हाय बोलो हिंदी मेकार मोसाग्रा दङबा मोसाफैनो हागोन गोख्रैनो स' बल खेलाया दा जोब्बाय आं थांनो ओंखारबाय थांनोसै दा थांगासिनो न'आव थाबायगासिनो दं दा फंबाय दङ फंबाया नेगासिनो दं गारियाव दा थांनोसै आरो न'आव थांनो ओंखारबाय आं दा NLFBआ गथामाव देरहाबाय दा माबामोन चिरां दुवारजों ओमफ्राय NLFBमोन बल खेलाया दिनैनि फुटबल बादायलायनाया दा NLFBआ मथा मथि 3 गलाव देरहाबाय आरो 3 गलाव देरहाबाय लोगोफोर बिदिबा आं थांनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे उइथिं जामसै